खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 12 फेब्रुआरि 2026 बिस्तिबार बाराय। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि मोन 12 राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मेष राशिफोरा गोबां मुलाम्फा मोननो हागोन। बेफार फालांगियाव सोलायनाय मोननो हागोन। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। दिनैनि सानाव नोंथांमोना गावबा गावनि खुगाखौ सामलायनाया गोनांथि। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि सायाव धैर्य हमथाना खामानि मावलांनाया गोनांथि। नोंथांमोना मोनथि मोनै खामानिखौ गुबुननाव सोंना लानाया गोनांथि। बिमा बिफाफोरा बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायहैनो हागौ। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोथौ मेलेमजों थिरांथा लानाया गोनांथि। नोंथांमोना गोदान फालांगियारि बिथिङाव जौगानाय मोननो हागोन। मोजां मोनलायनायाव सोमोन्दोखौ राफोद महर होलांनाया गोनांथि। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि सानाव कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। समाजारि खामानियाव गोरोबफानानै सम हगारहरनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि बानायखौ गारना खामानि मावलांनाया गोनांथि। अब्लासो खामानिया आबुं महर मोनखांगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मान सन्मान बारायहोनो हागोन। जानला मेनलायै रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। गोमानाय मुवा बेसादखौ मोनफिननो हागोन। गथ' गथायनि सावस्रि फारसे गोग्लैसोनाय मोननो हागौ। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोदान सुबुंजों सोमोन्दो खानो हागोन। फैसा थाखानि बेलायाव नोंथांमोना गुबुनखौ फोथायनाया मोजां नङा। माबेबा मोजां खामानियाव बाहागो लानो हागोन। न'खरनि जेंना जेंसिया जोबस्रांगोन। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना गोदै फिथाइ थायहोनो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि खरसाया बांनो हागौ। मायबाफोर मोजां खौरां खोनानो मोननो हागौ। साननायनि लैथोआव गोजोमना बायदिसिना सानलाबायनाया मोजां नङा। केरियार फारसे असान्ति मोनखांनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनै जायखिजाया खामानि बिथिङाव गोदै फिथाइ थायहोनो हागोन। बिमा बिफानि अनसायनाय मोननो हागोन। जब फारसे जौगानाय मोननो हागोन। गोजाम गोरोन्थिफोरखौ सुस्रांना लानाया गोनांथि। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मकर राशिफोरनि थाखाय गोदै फिथाइ थायगोन। जायखिजाया खामानिखौ खुसिजों फोजोबलांनो हागोन। सोरबा आंगो लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। खायसे सिनाय मोनै सुबुंफोरनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै गोदान खामानिफोरा जागायजानो हागौ। खायसे प्रपार्टिजों लोब्बा थानाय खामानिफोराव मोजाङै बारलांगोन। गोदान लोगोजों लोगो मोनलायनो हागौ। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागौ। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला।
मिन राशि बादियै खायसे समस्याफोरा जोबस्रांगोन। खुगानि गोदै रावजों मान सनमान मोननो हागोन। सोरनोबा होनाय रादायखौ आबुं खालामनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव जिउनि लोगोजों लोगोसे सम हगारहरनाया गोनांथि। मिन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।